रायज्लायदाव जंखायदाव नोंनो फोरोंबाय गोसो थोनायनि मोजां मोननायनि बिदिन्थिखौ आब' गुमै थंआरिया जाथारलायबाय दा मा लादोंब्रा मोखाङावलाय आंनि महरा बुहुमनि बयनिख्रुइबो मोजांसिन जाथों होननानै आङो फेस मास्क लगायदों गुमै नोंबो लगायनो नामा बा मोजां जामारो नामा जायोथ' आरो बयबो नोंखौ मोजां साननानै गल'ल' नायबाय थागोन जेरै आंनि महरखौ नुनानै बयबो मोजां मोनो नोंनि महरानो आंनि हायना मुलि बिदि नामा गुमै औ बेबायदिनो ओमफ्राय गुमै आंखौलाय मानो बावगारथारनाय नोंलाय गेजेर गेजेर धुमकेतु बायदि खावब्लि नुजाफैनांगौब्रा होमबासो नों गुमैया गोसोआव थागोन जाबाय दे गालि मोखाङा सुहैदो थां बारा गोबाव जायाखै आब' आं दासो फोनदों ओमफ्राय आब' नोंनि फेस मास्क लगायनायखौ नों गाज्रि मोनदों नामा गोदो सिख्लायावबो नोङो नोंनि बुस्थुफोरखौ लानो होआमोन ना दाबो आंनि बुस्थुफोरखौ नोजोर दाहोखा मिथिबाय आंनाव सोङावानो पारमिसन लायालासिनो आंनि बुस्थु दादां आं फावगालिखौनो दांनो होआ नुबायना गुमै आब'आ माबायदि गोदोबो सिख्लायाव जे कें कें थारमोन दाबो बिदिनो औ ना बिदिनो मारना नों सानदुंबा बिदिनो रागा जोंनो मोनबासो गोसोआ गोजोनो रागा जोंनो मोनाबा बिना सान्थियानो जाया नंगौथ' ओइ मोखां सुइथां होनदोंना आं नोंखौ एसेबां थिनबाय थानांगौ जागोन दे दोद हाबां मानो रायनांगौ जाखो बिनानावखौलाय नों रायनायखायनो बिनानावा नोंनि न'आव फैयालै बांद्राय खोथा बुंनाङा मा सोमसिखौ गोसो थोबाय नामा नोङो सोमसिनि जावलिया फाग्लिया जाबाय नामा नोङो माथो नोंलाय दाउसो देलायखौबो खोब एदावसोदोंबालाय दिनै आया आंना खामानियानो गैला नामा आं मानसि एदावबाय थानो एसेबां जाबोर जाबायना आङो बयखौबो आङो मोनामसुहोबाय थानो आं नारजि बुदांसोब्रा नारजि बुदां आं जाबाय गियाननि राजा छी लाजियाबो आरो बुङा माने नोङो सोमसिखौ मानो इसेबां फसायदों हो सोमसिनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जि बाख्नायबाय थादों नों मा नोङो सोमसिखौनो लानो सानहरबाय नामा जेब्लाबो सोमसिखौ नुबानो बाख्नायबाय थानाय हो नोंबो गुबुनफोर बायदि जाबाय नामा हिन्जाव थाखानानै मालाय हौवा गोनां हिन्जावखौ गोसोथोनाय मा नोंसोरबो थागथियारि जालायदों नामा दोनखारलायैनो दिल्ली मुम्बाइआव थाहैनो लुगैदों नोंसोरबो छि मा सानोलै हाबां पाप नांगोनलै हाबां पाप नांगोन गोसो थोयोबा गोसो थोयो होननानै बुंखा आंनि सिगाङाव डाइरेक्ट गोसो थोयो होननानै बुंखा गारनानै खारखागोन आङो बेवहाय आं थानानैबो गुबुन हिन्जावजों लाइन मारिनो लुगैदोंबा आंनि सिगाङावनो गुबुन हिन्जावखौ बाख्नायबाय थायोबा गोसोआ बोरै सहायनो आं जुदि मालाय हौवाखौ बाख्नायनाय मोनबा खोब मोजां मोनगौमोन हिन्जाव मानसिफ्रा सैथो बाथ्रा बुंनो मोना आरोना सैथो बाथ्रा बुंबाथाय रांखिनि जायो रांखिनिया माखौ बुङो जायखौनो मेखौनो रायलाबायो जायखौनो मेखौनो बुलाबायो मालायनि मोजां गाज्रि मिथिया हसिया मालायखौ दामबाय थायो बेफोरखौसो रांखिनि बुङो मिथिबाय नों जुदि आं थानानैनो गुबुन हिन्जावखौ लाइन मारि खुमायो आयो नोंनि थाखुमा जायगायाव गाराय जागोन एम्फौ दैगोन थाहैबायल' था मोनथियाखैबा आरो दिनैनिफ्राय जुमाय लोंनाया बन्द जै जुमाय लोंबायना आंबो जौ फाग्लि जागोन जै मालाय हिन्जावखौ गोसो थोग्लुंजोब्बायना आंबो मालाय हौवाखौ गोसो थोग्लुंजोबगोन नायबायल' था नोङो ओरैनो आंनि महरा दासिमबो मोजाङैनो दङ मोनथिबाय नोङो नारजि बुदां होलोखा दिन्दां साला दासो बबेनिबा सेंग्रा जालाय जाखांदों माथो आंलाय खोनाबावदोंबो मा बबेनिबा जौ फाननाय हिन्जावखौबो गोसो थोलायग्रानो नोङो मा जात बुंबाय थायोलै बिदि बुंबानो बोरैबा जायोलै आंना खर'आ बाद दे नोंनि गोसोआनो बोरैबा जाखानानै दंखायो आंखौसो बुंनाङा नोङो लाहैथां नोङो सोमस्रिखौनो एसेबां सोमस्रिखौ नांगौ जादोंबा गाबोननो गय फाथै लाना रायथिहैनोसै आं नोंनि थाखाय आंलाय सोमस्रिखौलाय माला गोसो थोखोब्रा आं सोमस्रिखौ गोसोखौनो थोआखै मानि गोसो थोनाय नुखोब्रा एसेल'सो बाख्नायदोंमोन आं फिथा सावनो गोरों होननानै बेखौनो बुगाबाय होमबा आफा औ फावगालि फिसा माब्रै दं नोंलाय आं मोजाङैनो दङ आफा ओमफ्राय नोङो मानो आइखौ दुखु होबाय थायो दे आया आंलाय माला दुखु होखोब्रा नोमाखौलाय नोंलाय मानो जोंलारि बिमाखौ बाख्नायनांगौ दे मालाय हिन्जावखौ बाख्नायनाङा ना आफा आइयानो माथो जोबोद नायनो मोजां आइयानो माथो बिउटिफुलथार जोंलारि बिमानिख्रुइबो आरो आइखौलाय मानो नोङो बिदि दुखु होयो आइखौ बिदि दुखु होयोबा आं नोंखौ नायनो बागोन आरो आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ आफा बे खोथाखौ गोसोआव लाखि आं रंजानोबो मोनला होमबा आङो एसे मिनि खुसि थानोबो मोनला होमबा
होमबालाय दिनैनिफ्राय सिरियास थाथारनोसै आं। दिनैनिफ्राय मिनिथारलालै आं जेरैबो दाय जायोबा। गुमै आंनि मोखांखौ मोजांथार नुबायना गुमै? नोंलाय मोजांखा माथो गावदांदांनो। थेंक इउ स' माच गुमै। ओमफ्राय गुमै आंनाव देलायग्रा जोब्बायमोन। नोंनाव देलायग्रा बायनो फैसा मोनगोन ना? बेसेथो नांगौ? देलायग्रानि दामानो मोनसेया 800, मोनसेया 700, मोनसेया 600, मोनसेया 500, मोनसेया 400। बेसेबां नांगोनथाय? साननांगोन मोजाङैनो। जागोन दे जिबायदि बुंदों नों 5,000 होगोन आं। नंमारगौ गुमै? नंगौथ' आरो 5,000 सोनानै हरगोन दे आं। केस फैसा ना अनलाइन हरगोन नोंलाय? अनलाइनखौनो होनोसै आं। Okay गुमै love you. You are the best गुमै। सासेया दैबा सासेया अर बायदिथार माथो। बिब' बिनानाव जुदा जुदाथार माथो। आफा आइया गाबगासिनो। गाबलायबाय नामा? थां माबार बुरखायो थां। जागोन दे। मा जाबाय थायो बे आइजों आफाजोंबो। बेनिखायनो मालाबा सानो एमाव राजाजोंबो थाहैनोसै बिसोरनि न'आव होननानै। बावगारदोंसो आङो एमाव राजाखौ लोगो हमनांगौआ दिनै। आयु खम फन हरगासिनो दं बिसोरो आंखौ मबाइलखौ नायनोसो बावदों आंहा। दुलुरा रागा जोंलाय लांसिगोन बे आंखौ। बे समाव मोनसे गिदिर फोसावनाय। सासे सिखावा ओंखाम खावनो थांनाया सासे सिख्लाखौसो सब खुदुमनानै फैनाया दा ओनसोल नाङै जोबोद दावराव दावसि जादों होननानै सुलुंनिफ्राय जों मिथिनानै मोन्दों। लोगोसे लन्थं जुगा फैफिनबाय। बे मेथाइखौ जोंनि बर' माहारिनि माखासे आइजो माहारिया बांद्राय सिरियास लानानै दखना फेथें फेथें गाननायखौ माखासे सेंग्रा जालायफोरा नुनानै मेगन गलबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बर' माहारिनि माखासे बर' हौवाफोरा एसे बादुला जाबाय होननानै जों सुलुंनिफ्रायबो मिथिनो मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि हारिनि माखासे बर' हौवाफोरा बादुला जानायनि जाहोनानो जाबाय बिसोरनि हिनजाव। मानो होनोब्ला ससियेल मिडिया ओंखारनायनिफ्रायनो बिसोरनि माखासे हिनजावफोरा ससियेल मिडियायाव बायदिसिना भिडिअ होनानै भिउस लाबोनायाव माखासे फैसा रां रुफा मोननायनि थाखाय बैसोरनि हौवाफोरा हिनजावनि सायाव जानो लुबैनानै बादुला जाबाय होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। दखना फैला फैला फेसबुकआव हगारनाय हिनजावफोरनि हौवाफोरनो मा आसनि होनाय जागोन बेखौ फैबाय थानाय सरकारा थाबैनो बिजिरगोन होननानै जों सुलुंनिफ्राय खोनानो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। आदा दानसोरां बुं। आदा जोंनि अफिसाव सोरबा सिख्ला फन हरगासिनो। सोर सिख्ला? मोनथिया आदा सोर सिख्लाथाय नामखौ खोन्थायाखै। नोंजोंसो रायलायगोन होननानै बुंदों। नोंथाङा फैनानै रायलायफैबानो जाबाय। जागोन दे थांगासिनो। बे जेन्थ'खायासो हराखैथ'। बेखौ आं बुंखादोंमोन आं फन हरागौ मानि हरनाङा होननानै। मानो हरबाय थाखोब्रा बेलाय? आंनो फन खालामहरनोसै। हेल' जेन्थ'खा नों आंनो फन हरदोंमोन नामा? हरदोंमोन आदा। आं नोंखौ बुंखाबायना जेन्थ'खा आंनाव फन हरनाङा होननानै। आं फन हरगोनब्रा। नों आंखौ लोगो हमगोन होननानै बुंनायखायसो फैदों आं। आदा आंनो स्कुटि बायनानै होगोन होननाया। जागोन दे जागोन। आच्छा नों दा बहा दं? नोंनि अफिसनि बाहेराव। अफिसनि बाहेराव? आच्छा र' थांगौ आं। फाग्ले अफिसनिफ्राय फैलायलायग्रा जाबायलै। दिनै स्कुटिखौ होनानै मोजां बुजायाबा जानाय नंला बेखौ। जेन्थ'खा हथात बिदि नुजाफैनाङालै जाम्बि। आं नोंखौ फनबो खालामदों मेसेजबो खालामदों गावहा रिप्लाइखौनो हरा। अफिसाव थानाया एसे उसुबिदा जायो आरो न'आव थाबा फन रायलायनो हायालै आङो। हिनजाव दङ फिसा दङ ना। होमबा नों आंखौ रागा जोंबाय? रागा जोङाखै। थु गारियाव गाखोदो। नंमारगौसोथ' आरो सिख्ला लानासो बेरायमारदोंथ' आरो बियो। बाला नोंखौबो आं गारनायाव गैया। नों दिनै बहा थांदों थांफाथारगोन आं। बेनिफ्राय रायजोफोरनि गेजेराव लन्थं खालामनानैसो नोंखौ दिनै बुगोन आं। हौवाखौबो हिनजावखौबो। दावसो देलाय। देवबार बमरुआ सोर सिख्लाजों बहा थांदोंहाय? आंथ' मिथियाना। नोंबो थगायदोंना? हौवा मानसिफ्रा बिदिनो थगायसुला जामारो बाथामिस। नोंसोरो आंनो खोन्थाया मा जाखो? आं हारसिंनो मिथिगोन। मिथिबाय? हारसिंनो आङो सुलाद लागोन। आंहालाय मा जाखो? आंथ' जेबोखौनो मिथिया। नङाबा मा खालामना लालायखोबा? खोनाबाय जेन्थ'खा दिनैनिफ्राय आंखौ फन हरग्रोनाङा दे। जागोन दे खालि आंनो स्कुटिखौल' बायनानै होदो। बायगोन ना मानो एसेबां टेनसन लादो। दिनैनो बायगोन ना? आं सानदोंमोन नोंनि बार्थडेआव होगोन होननानै। आंनि बार्थडेआलाय गाबोन समफोरनो फैखासिगोन माथो। होमबालाय बार्थडेनि गिफ्टखौ दिनैनो होनोसै दे। थेंक इउ। हिनजावनि फन फैदों सिरि थाथ'। हेल' हिनजाव लानानै नोङो देलाय थांदों ना?
बेसेबां हागौ बेरायनानै लाखा बेसेबां हागौ हिनजावजों लाइन मारिबाय था आरो आं सिगाङाव नोंखौ वार्निं होखादोंमोन ना आं मिथिनांगौबा दिगदार दं होननानै दिनै माबायदि दिगदार आं देखायगोन आं नों बे सिख्लाखौ लानानै बहा थाङो आंबो फैगासिनो नोंनि उन उन मा होनखो नोङो हेल' दाउस्रि मा जाखो आदा आंना हिनजावा मिन्थिबायलै पाक्का बियो जोंखौ नुदों र' आं सासे मानसिनाव फन खालामनि हेल' अमा राजा का हुआ अमा राजा आंखौ बासायदोलै दिनै दाउस्रि देलाय आंखौ सासे सिख्लाजों नुबाय ओमफ्राय दा आंखौ रागाजों मा खालामगोनथाय मानसिया बियो थगायबानो जाबायब्रा माबायदि थगायनांगौ एसे फोरोंदोब्रा आइला थगायनायनि गुरुसो मोनग्रा माखो आंखौलाय प्लिजलै अननानै आंखौ बासायफैदो आं नोंनि अफिससिम थांनोसै आं अफिसाव गैयालै आं सन्थ'मोननावसो दङ फैदोब्रा जेरावखि थाया मानो आंखौ लोगो हमफैदोलै बहा दं नोंलाय आं नै हाइवेआवनो दंबाय दं खारलागासिनो दिनै बासायनानै होदोब्रा आंबो नोंखौ इलेक्सनाव देरहाहोथारगोन ना अच्छा बारु थाइबानि लारु ये हुइना बाट लांजाय थेम्पाट पाट आंनि सासे लोगोनि दखान दं बेवहाय थांनानै थाहैथ' आं फैगासिनो नों फैयागौ माने आं थाङालै दाउस्रि देलाय दा फैनानै बायदिसिना सानबालाय दे गारिखौ फिदिंबाय थाथ' होमबा आं थांगासिनो दे होमबालाय मा जाखो आदा जाखो माने हिनजावा मिन्थिबायना दा बरबाद जासिगोन दा एसे थगायनानै दोनाबा सानैबो जारला जागोन जों मिथिबायना आंहाबो मिथिजाबा जारला जागोन आंखौ रावबो रेसपेक्ट होनाय नङा होमबा दा आंनि स्कुटिया मा जानांगौ दे आंनो स्कुटि नांथारगौमोन मोनगोनब्रा मोनगोन नों टेनसन लानाङा जोंनाव अमा राजा बसआ गासिबो थिग खालामगोन जागोन दे